बे समाव मोनसे गोनांथार रादाब आधार कार्डखौ लानानै गोनांथार फोसावदों। आधार कार्डखौ लानानै UIDAI आ गोनांथार फोसावदों। नंगौ, बे साननैसोनि गेजेराव नोंथाङा आधार कार्ड बाहायोब्ला जेंना नुजाथिनो हागौ। मानोना आधार कार्डखौ लानानै UIDAI आ माखासे गोनांथार फोसावदों। 14 डिसेम्बरनि गेजेरावनो नोंथाङा आपडेट खालामनांगोन आधार कार्डखौ। नंगौ, UIDAI आ गासै आधार कार्ड बाहायगिरिफोरखौ 14 डिसेम्बरनि गेजेरावनो आपडेट खालामनो बिथोन होदों। दानिया माबोरै आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन नैबे रादाबनि गेजेरजों मिथिनानै लादो। माय आधार पर्टेलाव हाबनानै नोंथांमोनहा आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन। बेसेन होआलासेनो माय आधार पर्टेलाव हाबनानै नोंथांमोनहा आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन। नंगौ, माय आधार पर्टेलाव हाबनानै नोंथांनि मोनजिनै आधार नाम्बारखौ होनानै लगइन खालाम। बेनि उनाव आधार कार्डजों लिंक थानाय मोबाइल नाम्बाराव OTP फैगोन। बे OTP खौ होखांनायनि उनाव नोंथांनि भटार कार्ड, जोनोम अक्ट, मुं, थं बायदि बिनाय गोनां फोरमानलाइफोरखौ होनांगोन। 2 मिनिटनि गेजेरावनो नोंथांनि आधार कार्डआ बेसेन नाङाजासे आपडेट जागोन। नंगौ, नोंथांनि आखायाव थानाय स्मार्टफननि गेजेरजों 2 मिनिटावनो आपडेट खालामनानै लानो हागोन आधार कार्डखौ। फैगौ 14 डिसेम्बरनि गेजेरावनो नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लादो। नङाब्ला जेंनायाव गोग्लैनो हागौ नोंथाङा। मानोना आधार कार्डआबो गोनांथार फोरमानलाइफोरनि गेजेराव मोनसे गोनांथार जानानै फैबाय। मोनफ्रोमबो मावख'आरि खामानिफोराव आधार कार्डनि गोनांथि जायो। बेनिखायनो थाबैनो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लादो नोंथांमोनहा। बे समाव मोनसे गोनांथार रादाब आधार कार्डखौ लानानै गोनांथार फोसावदों। आधार कार्डखौ लानानै UIDAI आ गोनांथार फोसावदों। नंगौ, बे साननैसोनि गेजेराव नोंथाङा आधार कार्ड बाहायोब्ला जेंना नुजाथिनो हागौ। मानोना आधार कार्डखौ लानानै UIDAI आ माखासे गोनांथार फोसावदों। 14 डिसेम्बरनि गेजेरावनो नोंथाङा आपडेट खालामनांगोन आधार कार्डखौ। नंगौ, UIDAI आ गासै आधार कार्ड बाहायगिरिफोरखौ 14 डिसेम्बरनि गेजेरावनो आपडेट खालामनो बिथोन होदों। दानिया माबोरै आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन नैबे रादाबनि गेजेरजों मिथिनानै लादो। माय आधार पर्टेलाव हाबनानै नोंथांमोनहा आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन। बेसेन होआलासेनो माय आधार पर्टेलाव हाबनानै नोंथांमोनहा आधार कार्डखौ आपडेट खालामनो हागोन। नंगौ, माय आधार पर्टेलाव हाबनानै नोंथांनि मोनजिनै आधार नाम्बारखौ होनानै लगइन खालाम। बेनि उनाव आधार कार्डजों लिंक थानाय मोबाइल नाम्बाराव OTP फैगोन। बे OTP खौ होखांनायनि उनाव नोंथांनि भटार कार्ड, जोनोम अक्ट, मुं, थं बायदि बिनाय गोनां फोरमानलाइफोरखौ होनांगोन। 2 मिनिटनि गेजेरावनो नोंथांनि आधार कार्डआ बेसेन नाङाजासे आपडेट जागोन। नंगौ, नोंथांनि आखायाव थानाय स्मार्टफननि गेजेरजों 2 मिनिटावनो आपडेट खालामनानै लानो हागोन आधार कार्डखौ। फैगौ 14 डिसेम्बरनि गेजेरावनो नोंथांनि आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लादो। नङाब्ला जेंनायाव गोग्लैनो हागौ नोंथाङा। मानोना आधार कार्डआबो गोनांथार फोरमानलाइफोरनि गेजेराव मोनसे गोनांथार जानानै फैबाय। मोनफ्रोमबो मावख'आरि खामानिफोराव आधार कार्डनि गोनांथि जायो। बेनिखायनो थाबैनो आधार कार्डखौ आपडेट खालामनानै लादो नोंथांमोनहा।